खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया बिजनि कच राजबंशी जातीय परिषदआ आलफा गोजोन गोरोबथाखौ बरायदों। कच राजबंशी हायुङारि गौथुमा दिनै 29 दिसेम्बराव जानो गोनां आलफा आरो मिरु सोरखारनि गेजेराव गोजोन गोरोबथाखौ बरायदों। मख'नो गोनांदि कच राजबंशी नेशनेल काउन्सिलआ लुबैयो दि गोजोन गोरोबथानि गेजेरजों आसामनि मोनद' हारिसाफोरखौ हारिसायारि खालामनायनि दाबिखौ आबुं खालामनांगौ होनना फोरमायदों। जातीय परिषद आफादा मिजिंथियो दि गोजोन गोरोबथाया आसामनि थागिबि सुबुंफोरनि गाव थिरांथानि मोनथाय संबिजिरारि थिखोनायजों लोगोसे समाजारि, रांखान्थियारि, राजखान्थियारि आरो सोलोंथायारि जौगाथायनि थाखाय रैखाथि राहाफोरखौ दिन्थिगोन होनना मिजिंथिदों। बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ भारत सरकारजों 2023 मायथाइनि दिनै 29 दिसेम्बराव जानो गोनां आलफा गोजोन गोरोबथाखौ बरायदों। बबेखानि बिथाङा बुंदोंमोन दि हानि थागिबि फिसाज्ला थागिबि सुबुंफोरनि मोनथाय आरो मोजां मोननायखौ गोहोम खोख्लैनो नाङा होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। नैथि रादाबाव दं। बिटिसि उइन्टार सिजन 2023 मैया जानानै थांबाय। मैया बिटिसि गोजां बोथोरनि एसेम्बलि जुथुमनाय जायो। बे जुथुमनायाव काथिराम बर'नि मासि सामलायनायाव 10 रिंगानिफ्राय सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बिटिसिनि गोजां बोथोरनि एसेम्बलि जुथुमाया मख'नो गोनांदि एसेम्बलि जुथुमायाव बेरेखा दोलोनि एमसिएलए देरहासार बसुमतारिया थांनाय सेप्तेम्बराव क'क्राझार जिल्ला हल्टुगाव डिभिजन हाग्रा बिफाननि सिङाव थानाय झारबारि गियानपुरिनि थागिबि हेमन्त नार्जारीखौ हाग्रा बिफान एनजिअनि मावथिफोरा खर'आव गुलि गावनानै बुथारनायनि जाथायनि सायाव गोख्रों सोंथि दैखाङो। एमएलए बिथां देरहासार बसुमतारिया सोंथि दैखाङो दि एनजिअनि सार्भिस प्रभाइडार मानसिया माबोरै सिलाइ खर'आव गावनो मोनखो होननानै सोंथि दैखाङो। उनाव दान्थे बिदान्थे थासारि सोमजियो। थामथि रादाबाव दं। क'क्राझार सहराव इ-रिक्साफोरखौ क'क्राझार जिल्ला खुंथायआ बन्द' खालामना जन ओनसोलावल' इ-रिक्साखौ सलायनो खाबु होनायखौ क'क्राझार जिल्ला इ-रिक्सा गौथुमजों लोगोसे इ-रिक्सा ड्राइभारफोरा क'क्राझाराव गोख्रों खुद्रिसानाय दिन्थिफुंदों। इ-रिक्सा सामलायगिरि गौथुमा गनायनानै लायाखै क'क्राझार जिल्ला खुंथायनि खानानै होनाय नेमखान्थिफोरखौ। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि बिथोन बायदि क'क्राझार जिल्लानि टाउन सहराव इ-रिक्सा सालायनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला खुंथायनि गोख्रों नेमखान्थि फोसावनायखौ लाना गोख्रों खुद्रिसारदों। मैया इ-रिक्साखौ टाउननि गाहाय लामायाव सालायनो मोननाय नंलिया। जिल्ला खुंथायनि खानानै होनाय नेमखान्थिखौ हेंथा खालामनानै मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गासैबो इ-रिक्सा इउनियनफोरा जथायै क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थानाय थिथागुरि माजपारायाव मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानाय जायो। ब्रैथि रादाबाव दं। बिटिआर गोरोबथाया मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजागासिनो दं। बिनिनो आरोबाव मैया बिटिआर खुंथाय सरकारा गोजोनथाव रादाब फोसावदों। बे गोजोनथाव रादाबानो जाबाय बिटिआर ओनसोलाव थानाय गासै 10 भेन्सार फरायसालिमाफोरा सरकारि जासिगोन। बेफोर फरायसालिमाफोरा जाबाय तामुलपुर कलेज तामुलपुरनि तामुलपुर जिल्ला, मसलपुर कलेज मसलपुर बाक्सा जिल्ला, तामुलपुर डिग्री कलेज तामुलपुरनि जिल्ला, गुरुदेब कालिचरण ब्रह्म कलेज थिपकाइ क'क्राझार जिल्ला, डिमाकुसि कलेज डिमाकुसिनि उदालगुरि जिल्ला, बर' बाजार कलेज बर' बाजार चिरां जिल्ला, बेरगाव कलेज बेरगावनि उदालगुरि जिल्ला, जुमदुवार कलेज जुमदुवारनि क'क्राझार जिल्ला, खख्लाबारि सापागुरि कलेज बाक्सा जिल्ला, रुनिकाटा कलेज रुनिकाटानि चिरां जिल्ला। बे गोजोनथाव रादाबखौ फोसावनो मोननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बेफोर कलेजफोरनिसिम
गाहाम हामलायथि जासिहरदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।